नैबे जोंनि हांसो नैबेयो गोसोम मासे आरो नै ओरै गुफुर मासे दङ। बे जोंनि हांसो जा खस्थ' मोनबाय सिबाफोर गांसोखौनो जानो ओंखारा नै गलियाव दोनो बेखौ एकदम गलियाबो दै थाजोब्बाय साफानो। गुफुर मासे बियो ओमफ्राय नै बियो गोसोम मासे बे हांसो बे जोंनि हांसो ओमफ्राय नै बियो मोसौ नै बियो उन्दुनानै दं नै बेहाय मासे मोसौआ ओमफ्राय बैलायबावो मासे बिमा दङ मोसौआ जोंना बेलाय होनगासिनो जा गिदिर गिदिरखा नुवाखै नै बवा साला जाबा जानानै एथ' मोजां उन्दुनानै दं बियो। ओइ मोसौ बाहागि बाब्रे नै दैया फुरा लोमसावजोब्बाय ओरैबायदि अखा हाबायना लामाफ्राथ' नायजाया नै सेस हाब्रु गोजा थाबायनांगौआ बिराद जारलाखा। आयौ सेस बाना फुरा बाना बायदि जाजोब्बाय। बाला अन्थाइ गोनांखायसो बारबाव नङाबाथ' बिराद हाब्रु जासिगौ। नैबे जोंनि माबा स्कुल बियो हाब्रु गोजा आयै थिबो आरो हाबावसिगोनसोलायदां खोमसि जाबोहांलाय बावलायबायसो फुरा खोमसि जाबावबाय। नै बेयो जोंनि गामिनि लामा थाबायग्रा जानो हागौ बियो आंबो बारा मोजां मोनथिया लामा बायदि नुदों आरो आं बेखौ अन्थाइ आरिजों बानायदों खोमा खैला आरि सावलाबायनानै लामा जानो हागौ बायदि मोनदों आङो। बा गोजान थांथारनाय नामा बेलाय लामा बायदिथार माथो बाब्रे सानानै दोनब्ला मेरला मानसि नांगोनलै बाहाय गिदिर फान बानायनानै लामायानो जानांगौ बियो लामायानो माबागोनलै बारा फोथायलायलाङासै आङो लामा जानो हागौ। नै बियो जोंनि गामिनि बेटारि बियो जों बेजोंनो मबाइल चार्ज होयो गामिनि बेटारि जा गिदिरखा बेजोंनो मबाइल चार्ज आरि होयो लाइट आरि सुयो जोङो बेटारि बियो नोंथांमोना नुफेराखैबा नायनानै लानो हागोन आंबा दिनैसो फार्स्ट टाइम नुदों जा गिदिर बेटारिखा नै थारा बोलांजोब्बाय ओमफ्राय नै ओरैजाय ओरै थारा बोलांजोबनानै रानलायलाय होननानै लाहैजोब्बाय आरो बेटारिनिफ्राय थाङो नैबे बेटारिनिफ्राय बयनिबो न'आव थांबाय आरो बे बेटारिनिफ्राय थारा नै एकदम आरो बेंथलाव देरसिन दंबावसो बेनिफ्राय देरसिन बेटारि जा गिदिरखा बेटारिया जोंनि गामिनिया आरो बेंथलना देरसिनबावसो बेंथलाव दङ देरसिन ओमफ्राय जोंनि गामियाव चार्ज होहरो बेटारिखौ जा बरियाखा आयौ नै बिजों लांथारदों नै ओइ बिजों लांथारबाय आयौ सयथिबो हौनै लामायाव मानसि थाबायदों लामायानो जागोन बियो। हांसोआ बावबो दंबावोसो नै गोसोमथार बे हांसोआ ओइ बाहागि ओइ बाहागि नैबेबो मासे हांसोआ आहौ नैबावबो दंबावो गिदिर मासे आरो ओरैबो दं नै हांसोआ ओइ हांसो ओइ हांसो ओइ हांसो ओइ बाहागि ओइ हांसो हो हो फन रायलायो मा हांसो नै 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 मबाइल नांगौबा ओइ हांसो नै बियो जाहैबाय जोंनि गराय बियो नै माब्रै दङ गराया जोंना होबाय ना जानाया देन्जारखा ओइ गराय गराय बे गराय जोंनि होहाबबाय जानाया मालाय नै बाबा मोनजादोंना मोनजायाखैथाय अबहाय माखौ एथ' थब्ल'लाबायदों ओइ गराय गराय ओइ गराय होहाबबाय मालाय हालौसावजोब्बाय फुरा नै एकदम जेरैबो ट्रेक्टर माबा माबि गोजा हनै एकदम सिबिं फोनो नागिरदों दा सिबिं फोनो बोथोर जाबाय नालाय आलिबो दानलाबायगासिनो मानसिफ्रा एकदम ओरै नुहुरालै गोजानथारावसो सिबिं फोनो नागिरदों रायजोफोर सिबिं फोनाय बोथोर फैबायना नै फुरा हालौसावजोब्बाय। नै बेयो जाबाय जोंनि खन्था बियो खन्था होनो बेखौ
बेलाय खन्था बेजों आलि दानो खन्थाजों फुरा आलि दानदोंमोन आङो नैबे खन्थाजोंनो ओमफ्राय नैबे जाहैबाय आंनि मुजा बेयो मुजा बियो रायजोफोर मुजा होनो बेखौ आं गानो बेखौ मुजाखौ बरिया ओरै गानलायलायो आङो नै बिफानिखौसो गानबोदों आङो मुजाखौ हामनोनो नागिरा आंनाव दा दुब्लियावसो दं आङो सिबिं फोनो आलि दानदों रायजोफोर